रायजोफोर आं दिनै मोनसे सुंद' सल' लाना फैलायबाय आरो थारमाने गायनाय फुनाय दिना फैबाय जेठ मास आसार मास हाबबाय आसार मासा 7 दिनजों आमथिसुवा नाङोसै खिन्थु गासैबो रायजो राजाफ्रा माइ गायनो फुनो हालेवनो थाखाय गासिबो थाग थियारि जाजोब्बाय रायजोफोर दा बेखायनो आङो माइ गायग्रा दुब्लियाव फैनानै खोथियाबो नायफैदों आरो दुब्लि हालेवनायखौबो नायफैदों आरोखि नंखाय नंबा नायहर हनै रायजोफोर दुब्लिया बेसे समायना गायनो फुनो रेडि जाजोब्बाय जाम्फै दंग'फ्राबो गासिबो दैफ्राबो फुरा जाजोब्बाय नैबे आमथिसुवा बायबानो रायजो राजाफ्रा गायनोसै फुनोसै सोरबा हालेवगोन सोरबा खदाल जावगोन सोरबा खोथिया फुगोन सोरबा गायगोन बेबायदि समायना रमायना दुब्लिया समायसिगोन आरो रायजोफोर जोंहाथ' मावनानै जाग्रा नालाय मावखानांगोन नाथाय मोनसे बाथ्राबावना रायजोफोर गोदो दैबानानि नाम दंमोन दैबानानि नामखौ बावलांबाय मानसिफ्रा खोनासं रायजोफोर गोदो ओरैबायदि दैबाना दंमोन सिला बाना दंमोन सिला बानाया जेब्ला बाना जायो होमब्ला सिलाया नामाय फैयोमोन सिला बिरदाव गाबोमोन नाथाय बे बानाखौ दा रायजोफ्रा माखासे नुनो मोनला मानोना दंग' दै बानाफ्रानो बारा जाला बिलोफ्रानो गैला बेखायनो बियो सिला बानायाव सिला बिरनायखौबो नुनो मोनला रायजोफोर बिनिफ्राय आरो दंबायो बानाया खासि बाना होननानै बुङो खासि बानाया आसिन मासाव जायोमोन रायजोफोर बे खासि बाना जाब्ला खासि बिबारा उरायोमोन रायजोफोर नाथाय बे बानाफोरखौ बावजोबलांबाय आरो गोसोआवबो गैला मानसिफ्रा आरो मोनसे दंबायो बानाया फाथो सिखाव बाना होननानै बुङो बे फाथो सिखाव बानाया जाहैबाय रायजो राजा फाथो सोमोब्ला बानाजों बुखारलाङो आरो बानाजों बुखारजायोमोन आरोखि बेनि नामा जादों फाथो सिखाव बाना होनना बुङोमोन बिदिनो सिला बानायाव सिलाया उरायो खासि बानायाव खासि बिबार बारो फाथो सिखाव बानायाव फाथोखौ लाङो बेबायदि बाना दंमोन आरो दा बेफोरखौ बिलो गैयैखाय दैबानाफोरखौ बारा नुला दा सागोरफ्राव गिदिर दैफ्रावसो बानाखौ नुसै आरो जोंनि जायगाफ्राव बानाफ्रानो बारा जाला आरो दा बेखायनो बे सिला बाना होननायखौ बावबाय मानसिफ्रा सिला बिरोमोन दै सिला बानायाव सिरा बिरोमोन आरो फ्राय खासि बानायाव खासि बिबार बारोमोन आरो फाथो सिखाव बानायाव फाथोआ गोजावलाङोमोन रायजोफोर दा बेखौनो बावलांबाय नालाय दानि मानसिफ्रा बेखौ बानाफोरखौ गोसोआव गैला दा बेखौनो आं बे बानाफोरखौ गोसोखांनानै आं दिनै दुब्लियाव फैनानै माने बे बाथ्राखौ गोसोखांनानै बे सल'खौ बानायनाय जादों आरोखि रायजोफोर हनै मावनानै दांनानै जाग्राफ्रा ओरै एखेबारे मोसौ मोसा दंजोबो गायनाय फुनाय दंजोबो बेफोरबायदि मावनानै जायो आरोखि रायजोफ्रा जोबोद मोजां रायजोफोर दा नैबे सिला बाना बावनानै थांबाय खासि बाना बावनानै थांबाय फाथो सिखाव बानाखौबो बावनानै थांबाय दा बेखौ गोसोखांनानै आङो माने नैबे भिडिअखौ बानायनाय जादों रायजोफोर बे भिडिअखौ बानायनाय जादों जुदि बे भिडिअखौ गोरोन्थि मोनोब्ला निमाहा होननानै खावलायहरबाय आं रायजोफोर गोजोन्थों।